खुलुमबाय 19 एप्रिल सानजौफुनि रादाब। जोंनि एरियायावहाय गोबां सारअन्थाइ आरो अखा हानायनि जाहोनाव कारेन्ट गैयियावहाय रादाबखौ लेट लाबोनो गोनां जादों। बिनिखायनो गासै आंनि साबस्क्राइबारफोरनिसिम निमाहा बिग्रोनाय जाबाय। दानिया फैदो गाहाय रादाबाव। दिनै 163थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियावहाय कालीचरण ब्रह्मनि मुसुखा बेखेवनाय जागोन। प्रमद बर'नि दैदेननायाव बेखौ लुफुंनो हानायनि जाहोनावहाय ट्रास्ट कमिटिया प्रमद बर'निसिम गोजोननाय जासिहरदों। बे हाबाफारियाव केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म आरो आसाम लक सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया हाबाफारियाव लोगो लाफैगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय धोरोम फोसावगिरि ब्रैथि बान्थाखौ मनरन्जन ब्रह्मनो होनो थि खालामबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय गोबां धोरोमनि सुबुंफ्राबो लोगो लाफैगोन होननानै जोङो खौराङाव मोननाय जादों। चिरां जिल्लानि सान्थिपुराव मोनसे जाब्रबथाय जानानै सिनि दैमारि मुंनि सासे बर' सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। लामायाव थाबायबाय थानाय समावनो बेखौ बाइकजों सौख्लायलांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेखौ जखम जानाय हालोदाव फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो बेखौ फाहामनो हानाय जायाखिसै। बियो फाहामसालियावनो जोबथा हां हगारनो गोनां जाबाय। हिमाचल प्रदेशआव लाहौल आरो स्पितिनि कक्सार ओनसोलावहाय सासे 24 बोसोरनि आइजोआ बरफआव गेलेबाय थानाय समावनो बरफ दाखाया फैनानै बेखौ फबफिननायनि जाहोनाव बियो थैनो गोनां जाबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा गुजरातनि मारबियाव हनुमान मुसुखा लुफुंनायखौ दिनै भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बेखेवनानै होबाय। बे मुसुखाया 108 फुटनि गोजौ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सासे मुस्लिम सेंग्राया सासे हिन्दु सिख्लाखौ लानानै खारनायनि बबेबा हानजाया मुस्लिम सेंग्रानि न'खौ सावदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे मुस्लिम सेंग्रानि मुंखौ साजिद इस्लाम होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आरो दा ससियेल मिडियायाव सिख्लाया गावनो गोसो जानानै खारफालांदों होननानै फोरमायदों। दा बिनिखायनो साजिदआ गासै गावनि न'खौ सावग्राफोरखौहाय हमनानै जोबथेसालियाव दैथायहरनांगौ आरो साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों। बे जाथाया उत्तर प्रदेशनि आग्रायाव जादोंमोन। जम्मु आरो काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानि काशबाग ओनसोलनि गामिनि सासे पन्चायत मुखियाखौ गावनानै गालांदों। बे मुखियानि मुंखौ मन्जुर आहमेद होननानै मिथिनो मोननाय जादों। जखम जानाय थासारियाव बेखौ हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो बेखौ बासायनो हानाय जायाखिसै। बबे आफादा बेखौ गावलांदों बेखौ मिथिथ'नाय जायाखै। दा खाथिनि पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। जोबथेसालियाव जोबजानानै थानाय NDFBफोरा लाइजाम हरनानै गासै रंजालि बैसागुनि मुङावहाय गाहाम हामलायनाय जासिहरदों आरो बिटिआरनि CEM प्रमद बर' आरो मासियाव जिरायना थानाय मन्त्रि MLAफोरनिसिम खावलायहरदों जेन' गावसोरखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो बख'नायनि राहा लानो थाखाय बिथांमोनहा सानदोंमोन होननानै बुंदों। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेलनिफ्राय गासिबो गगोन होननानै, नाथाय बे गासैबो बिथांमोनहा साननाया सिमांसो जानानै थाबाय होननानै बिथांमोनहा लाइजामनि गेजेरजों बुंथिहरदों। बिथांमोनहा रानिं 8 बोसोर जोबथेसालियावनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरबा सोरबा गोबां गरिब जानायनि जाहोनावहाय दिनैसिमबो गावसिनि न'खरनि सुबुंफोरखौ 8 बोसोरसिम नुनो मोनाखै होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बिनिखायनो मासियाव थानाय गासै सुबुंफोरखौ, मन्त्रि MLAफोरखौ थाबैनो बख'नायनि राहा लानो थाखाय बिथांमोनहा गोसो गोरबोजोंहाय लाइजामनि गेजेरजों खावलायहरदों। दिनैनिफ्राय लानानै गोदान दिल्लीयावहाय आर्मि कामान्डारफोरा कनफारेन्स खुंगोन 18 एप्रिलनिफ्राय लानानै 22 अक्ट'सिम। बेयावहाय गोबां भारतखौ माबोरै रैखाथि होनांगौ बिनि सोमोन्दै सावरायगोन आरो माबोरै सांग्रांथि थानांगौ बिनि सोमोन्दै सावरायगोन होननानै जों मिथिनो मोननाय जायो। आरो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मिरुनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआबो बेयावहाय लोगो लागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनै दिल्लीयाव IPL गेलेग्राफोरखौ गोबांथार सुबुंफोरखौनो कर'ना पजिटिभ मोनदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरखौ गासैबो क्वारन्टाइन जनावहाय दोननाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ 18 एप्रिलनिफ्राय लानानै 20 एप्रिलसिम गुजरातआव नायबिजिरहैगोन आरो बेजों लोगोसे 22,000 कौटिनि गोबां रोखोमनि संस्थानफोरखौ बेखेवनानै होगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो।
बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। आरो रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। नोंथांमोननि बेबायदि थुलुंगाजों जोङो रादाब बुथुमनो हानाय बायदि दिनैनि रादाबा एसेनोसै। जै बर' हारिनि जै।